Hello everyone, welcome back to my YouTube channel. Guys, जों दिनै नोंथांमोनाथ' जायगाखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ मायाव दंफैयो नायनो हागोन सोरगिदिं नोंथांमोनाथ' गोबां नुखाबाय जानांगौ ससियेल मिडियायाव बिनिनो पुरा दा जागासिनो नालाय नोंथांमोनहा नुनो हागोन ओरैबायदि अबस्था खालामदों माने नायनो हागोन नोंथांमोना जेखिबो माने पुरा लांदांखा आरोना जेबो माने बानायफिननो हानाय बा लुफिननो हानाय कन्डिशनावनो गैखाया आरोना पुरा माने सेफायजोबखादो नायनो हागोन माने थिंफोरखौबो पुरा माने इउजलेस खालामखादो आरोना माने इउज खालामजाफिनिखौ खालामखादो डाइरेक्ट नायनो हागोन नोंथांमोना बेसे गिदिर एरिया नायनो हागोन पुरा उनहालागै दं जों दा जोंनि बाइकिं कमिउनिटिनिफ्राय माने जोंनि बाइकिं ग्रुपनिफ्राय जि हायो एसे एनै जि हायो माने एसे फिसा एमाउन्टबाबो जोङो एसे माने हेल्प होफैनो नाजादों आरोना माने पुरा इयाव दा थानायफोराथ' गासिबो बर'फोरानो गोजा नालाय बांसिनानो बर'फोर गोजा सानैसो बेलेग दं होननाय खोनादों गासिबो बर'फोरानो गोजा बेनिफ्रायनो एसे बिदिनो ससियेल मिडियायाव नुगासिनो बिसोरनि दुखु खस्थ'खौ बेखौ नुनानैनो जों माने एसे ग्रुपाव रायलायनानै जोङो एसे जिखिनि हायो एसेबाबो जोङो हेफाजाब होनो थाखाय दिनै फैदों नोंथांमोना नायनो हागोन दा जोङो नै मेन माबा सेफायनाय जायगायाव दंफैयो ओमफ्राय बेखिनिनिफ्राय पुरा ओरैहाय सोरगिदिं जिखिनि दा नुहुरदों नोंथांमोना बेफोरहालागै पुरा बायजोबनाय आरोना बेफोरावबो पुरा न' दंजोबोमोन बे जों दा थानाय जायगायावबो पुरा नायनो हागोन नै पुरा पाकानि न'फोर दं बेयावबो पाकानि न'बाबो जेबो बासियाखै पुरा सेफायजोबखादो आरोना गासिखौबो माने पाकाफोरनि न' दंमोन आरो नायनो हागोन नै थिंफोरखौ पुरा इउजलेस खालामखादो इउज खालामफिनजायि अबस्थायाव खालामखादो आरोना माने ओरैबायदि सेफायजोबखादो माने गासिखौबो उपाय गैया नायनो हागोन पाकानि न'बाबो माने दरजा बेरानि न'बाबो जेबो माने सिनानो गैया आरोना गासिखौबो सेफायजोबखादो नोंथांमोना नायनो हागोन नै गोबां गोदोर एरिया बाइकिं ग्रुप दङ जोंथ' गासिबो स्टुडेन्ट गोजासो गासिबो फरायनाय गोजासो जोंबो माने एसां माने हानाय जोंनिफ्राय हानाय बायदिखौ माने जोंनि दुखु होननानै जोङो जि ट्राभेलिं बादि ग्रुप जोंनियाबो मोनसे ग्रुप दं खिन्थु इमान गिदिर ग्रुप नङा फिसा ग्रुप बारा गोबाव जायाखै जोंनियाबो थांनाय बोसोराव खुलिदो ओमफ्राय जोंबो गासिबो स्टुडेन्ट गोजायाव थांनाया फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बेबायदि दङ गासिबो स्टुडेन्टआनो गोजा ओंखायनो दा जि हायो माने खस्थ'खौ नुहुरनानै एसे जोंनि ग्रुपनिफ्राय जिखिनि हायो माने एसे जोंनि एमाउन्टआथ' बेलेगफोरनि टिचारनाव जेबो नङा थेवबो जोङो हानायखिनिखौ माने जोंनि आखायाव फैयो माने खस्थ'फोरखौ नुनानै एसे बोरैबा बर' बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि जि रथ' मेगननि मोदै हुगारनाय बेखौ नुफैनानै जों बिराद दुखु मोनदों सहायनो हाथावै रोखोम दुखु मोनदों बेनि थाखाय जों आथिखालनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे बिजेपिनि जे आसाम गभर्नमेन्ट दङ बेखौ जों स्ट्रंलि जों कन्डेम होनो गोनां we do strongly condemn what kind of barbaric eviction operation was carried out on the last 13 May. मानबतानि बेरेखायै थांदों आसामनि ट्राइबेल मानसिफोरनो जि फान्डामेन्टेल राइट्स फान्डामेन्टेल फ्रिडम सिभिल लिबार्टिस इउनाइटेड नेशन्सनि 2007 13 सेप्टेम्बराव इन्डिजिनास पिपुल्सनि राइट्सनि सार्टा जि फोसावदोंमोन बे राइट्सनि बेरेखायै थांदों आरो जों स्ट्रंलि गभर्नमेन्टनि खाथियाव दाबि दैखाङो बे ओनसोल बे हाया
साउथ कामरुप गुवाहाटी ट्राइबेल बेल्टनि सिङाव दंमोन 1976 आव जेब्ला आसामनि केपिटेलखौ शिलंनिफ्राय शिफ्टिं खालामनानै दिसपुराव लाबोयो दिसपुराव आसामनि केपिटेल सिटि गायसंनो थाखायनो बे साउथ कामरुप सयगाव ट्राइबेल बेल्ट साउथ कामरुप गुवाहाटी ट्राइबेल बेल्ट बे ट्राइबेल बेल्ट मोननायखौ डिजिटेल खालामनानै दुनियानि नन ट्राइबेल मानसिफोरखौ बेयाव थाहोफैदों सोनाबनि गिदिर गिदिर माल्टिनेसनेल कम्पानिफोरनो हा होदों दिनै माल्टिनेसनेल कम्पानि गुबुन नन ट्राइबेल मानसिनि आखायाव कब्जायाव गोग्लैजोब्बाय दिनै खरलबसे बे जायगायाव जोंनि बर' बिदा फंबायफ्रा इन्डिजिनियास बर' मानसिफ्रा गावसिनि गोदोनि राजा महाराजाफोर गालांनाय बान राजानि किंडममोन बियो कुमार भास्कर बर्मानि किंडममोन बियो बै गोदोनि जोंनि राजा महाराजाफोर गालांनाय हायाव न' बां लुनानै थानाय बर' फिसाफोरखौ होखारदों बे बिराद अन्याय जादों कन्डेमनेबल जादों अति गरिब खामानि जादों बेयो निन्दनीय खामानि जादों आरो जों गभर्नमेन्टखौ खावलायो जे जाय बर' बिदा फंबायफोरनि न' बांखौ सिफायबाय बिथांमोननि धन सम्पति नस्थ जानायनि थाखाय नांगौ रोखोमनि क्षतिपुरन होनांगौ थाबैनो बिथांमोननि न' बांखौ थाबैनो लुफिननानै होनांगौ आरो बे जायगायावनो बिथांमोनखौ पार्मानेन्टलि थाहोनो थाखाय पाट्टा होनायनि बेबस्था खालामनांगौ अके गाइस जों दा माने थांनो ओंखारबाय माने गोबां टाइम जों स्पेन्ड खालामबाय आरो ना दा माने 4टासो जाबायानो जों बहुत टाइम इयाव थाबाय ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना दाबो फैबायदों साफा सानै माने गोबां बेफोरबायदि होफैनायखौ नुनानै मोजां मोनदों आरो ना माने गोबां डनेसन होफैदो बिदिनो सोरबाफोर बिदिनो जि जोम बा दख'नाफोर बिदि सोरबा जाग्रा मुवाफोर बेफोरबायदि गोबां फैनायखौ नुना मोजां मोनफैदो जोंबो ओमफ्राय जोंबो दा थांनो ओंखारबाय रेडि जाजोब्बायानो दा नै बयबो ओमफ्राय थांसै लासैनो